हेलौ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैहाय लं भिडिअ लानानै फैलायबाय जोबोद गोबावसैमोन आङो लं भिडिअ लाबोयैया आङो नोंथांमोननो नै मा खिथानो नागिरदों नायलाय लोगोफोर मैखुन जाहैदों बेयो आं मिन्थियामोन बिदि मैखुनखौ माने नुफेरखायाखैमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नै मैखुना बिराद गिदिर आरोना साथा बायदि नुलायलायो नै बेबायदि एरखुनो नागिरदों मैखुन हाफावनो आं नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम बे बेरबावगोन ना गुवारनो गावलायो बेबायदि जायो जा मोजां बेरखादों नालाय मथाथा साथा बायदि नुलायलायो दाखालिहाय बिजि बेरखांबाय बिजिबो दं बिजिया एसे फिसा फिसा जायो बेसे गोथौ थांगोन बे बेथ' 1 फुट 1.5 फुट 2 फुट जायो बे गनाय नङादां आरो जावबावनांगौ गला बियो जावबावनांगौ आयै थाबोबायना जौबोयो दिनै थाबोबाय ससे लस जाबायना बे बेखायनोथ' बे मैखुन हाफावा बिदि जायो ओमफ्राय बे जाजायो बेखौ गायदोंसो गायाखैनो हारसिं रज'दों नालाय रज'दोंसो दा बेरनाय होनो ए रज'दों होनबाथाय हारसिं बेरखांबोनायनो बेयो गरमजों एकदम बिथरनिफ्राय फैबाय नै थारमाने सिङावहाय जा मोजां नुखायो एम्फौ फिसा फिसाया थिखोहरो एम्फौआ नारखोहरनाय बायदि जाबाय आरोना जोंना जावैसोआ माबागासिनो दङ एरखुगासिनो हेलाय जा मोजां नुखायो मा बिफां बे ओमफ्रायो नैबेयो फिथाइबोदि दं ओइ नै फिथाइया बेरखांबोदों ना जारलासोहाय ओरैजाय बे खान्थाल बिफाङा फिथाइया नालाय गाहायनिफ्रायनो थायथारदों थाइजौआ जोब्बाय आरो बैनि थाइजौआनोथ' नायलाय मासि गोरलै गोरलै इमान गोरलै गोरलै ओमफ्राय ओरैजाय ना नोगोर गोजा गोजा दं नैबे गोजौआव नोंस्रानिनो ना जावैसोनि बागान गय बागान जेरैबो ओरैजायबो मा गामि होनदों बे जायगाया रानिबुलि खेरखामुरिनि खाथियाव थानाय जावैसोनि खेरखाबिलि गामि ना जावैसोनि न'आ इजानफारा हाब गामियानो मोनथाम बुङो नामा खेरखामुरि उजानफारा खेरखामुरि गामिया होननाय न'आ इथिंजाय थाबाय बिसिना माबा खाथियाव SSB केम्प दं रानिबुलि 6 SSB केम्प जोङो दा मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना नायलाय साल बिफाङानो लाइन लाइन ओरैबो ओरैबो जा मोजांखा आरोना जायगाया थान्दानो जोङो दा जायगाखौनो मोनफैबाय जोङो गेटखौ नै गार्डेननि गेटखौ mwsha hokdao ना मा गार्डेननो बियो आं फैफेराखै दिनै फार्स्ट टाइम नायलांसै माबायदि जायगाया बिराद मोजां आरोना थान्दानो जायगायाबो बिफां लाइफां जेरैबो दंना बेखायनो मोनफैबाय जायगाखौ नैबेथिंजाय दैखर दङ खरसे मानो होनोब्ला दै गैया आरोना बेहाय खालि दाखोर मेथाइ पेकेट आरि बिदि गारखोन्दाजोब दैयानो गैया बे सिङाव नायहरदोंमोन आङो जायगाया बिराद मोजां थान्दा मोनो नै फिसाजोमोना दावखोलांबाय आरोना इथिंजाय जोङो नैबे फारसेथिंजाय थांनोसै आरोना नैबेजों ओंखारलांग्रा लामा दङ फुख्रि दङनो बेखौ नायनोसै बरिया जागा आरिना इथिंजाय नै बिराद थान्दाखा बरियाखा मामि जा मोजांखा जायगाया थांनो बागुलायो नै ओरै नायलांसै फैदो नोंसोरबो नायलांफादो जोंजों लोगोसे नै फुख्रि मोनफैबाय बे फुख्रिखौनो नायनो फैदों जोङो बेहाय बिराद ना दङ जाहैदों ओमफ्राय नाबो बोनलायलायगासिनो दं हौरैजाय नायलांसै एसे जा मोजां नै हाय होनदोहाय लोगोफोरनो नै
लोगोफोर ना बोनगासिनो दं आरोना बेहाय हिन्जावफोरबो हौवाफोरबो दङ। फुख्रियाबो बिराद गुवारखा ओरैबो ओरैबो दङ आरोना ओमफ्राय गेजेरजों लामा। बे फुख्रिनि गेजेरजोंनो बिराद मोजां औवानि दालां हेबनाय होदों आरोना नै जा मोजां नुखायो दालांखौ गेजेरजोंनो दैनि गेजेरजों होदों जाहैबाय आरो बेनो बिजावजालि नैबे आंनि सिगां सिगां थाबायनाया। वाव लोगोफोर नायलाय बरिया मोजां आरोना गाखोग्राया ओमफ्राय ओरैजाय थांखाबाय आरोना ओरै फैबाय ओमफ्राय बैजोंहायनो लामाया ओमफ्राय बेजों हाबदोंमोन आरोना जोङो दा नैबेजों फैबाय जोङो नै वाव नैबावबो जिरायग्रा दङ नै बिफाङा बरिया गेरेमसा आरोखि ना इयो। नैबे आंनि बिजावजालि थाबायग्रोबाय सिगांग्रो बिराद मेंबाय ओरैबायदि मेङो आरोना नै न'आवबो दङ बेहाय फुराना जालायखाबाय नै नङा आरो ओइ ओरैबायदि प्रब्लेमखा आंनिया माबाया भिडिअ'आनो थाबथाजोबो नै जमैनो जलंगा गाखहैबाय बोरो मा मोना सोरबाफोर बे जायगायाव थांफेराखैबा नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। जोबोद मोजां आरोना जायगायाबो थान्दा नोंथांमोना नायलाय बिबारफोराबो आरो बिबाराथ' दा गैया ओमफ्रायो बिफां लाइफांफ्रा बिराद मोजां दं आरोना जों थांनो ओंखारफिनबाय गिदिंफिनबाय जोङो। आरो लोगोफोर सोरबाफोर गोदान आंनि भिडिअ'खौ नायसनबायदोंब्ला साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर एसेनोसै।